खुलुमबाय लोगोफोरा आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय। बे खन्थाइखौ सुजुदों अनसुला मोसाहारि। बे खन्थाइखौ आवरायगोन हेमालि बसुमतारी। खन्थाइनि मुं आइ आरो आफानि दुखु। दानिया बिथांनि खन्थाइखौ खोनासंनायनि। आइ आरो आफा, नोंसोर मानो आंनि थाखाय दुखु खालामबाय थायो? नोंसोरनि दुखुखौ नुयोब्ला आंहाबो गोसोआव दुखु मोनो, गाबखांनाय फैयो। नोंसोर मानो दुखु जाबाय थायो? आंनि थाखाय दुखु लाबाय थानो नाङा। आनान गसाइया सानसे समाव अनगोन, सानसे समाव जाफुंगोन जोंनि साननाया। आइ आरो आफा, इसोराबो दं जोंजों। बेखायनो आंनि थाखाय दुखु खालामबाय थानो नाङा। नोंसोर आइ आरो आफा। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।